puilano jotono khulumka tini जों प्रेस मिट खालामनायनि मुल उद्देश्य अंखा जे आतिशा सेंट्रल कमिटिनि जे कयेकजन थांनाय रक जे आतिशा डिजल्व खालायरखा बा आतिशानो सबाय रखानि साबानि अमनतयै जों कुनु दिनफोरनो मानिनाय मैया आतिशानो जों कुनु दिनफोरनो सबायना बोरिया आतिशा ताबो बतंनाय उलो बतंनाय जाति दफानो बागै जों सामुखलाय थांनाय दामुखे मियाव जे आतिशानि जीएस जे बरं गोनां पीटर देबरमा जे सामानि आतिशानो डिजल्व खायरखा नै आतिशा तो बिनि सासुंनि सम्पतिया कासे संगठन सबायनानि इंगाखाय आबो जत सेंट्रल कमिटी एग्जीक्यूटिव बॉडी ते डिविजन लेवल नि सह आसुक लायै मीटिंग आसुक लायै तारपर से नों आतिशानो डिजल्व खायनानि खाया आपर जे सों दिहेसन नाहार जागौ इंगे तो बरक तो कुनो सोंबाय आचुंगा बकरै ना डिविजन लेवल बाय आचुका ना सेंट्रल कमिटी नि एग्जीक्यूटिव बॉडी रो बाय आचुका ना पार्टी वो कुनो नॉलेज अब बरक रखा सिन थाने टोटली कुन नॉलेज करे दाय ता काशा को बजागा उनका सुंग तो काशा पार्टी नि आईपीएफटी पार्टी नि साका संगठन इंगे नों डिजल्व खायनानि इंगे तो नों आईपीएफटी पार्टी नोबो तो नों मा सानाय इनफॉर्म मा खायनाय इंगे आबो पार्टी नि नॉलेज करे बरक जे आतिशानो डिजल्व खायरखा माने आबो टोटली जों आबोनो कंडेम खालायो आबोनो जों मानिनाय मैया आबोनि बागैनो जों आं तिनि सिनि प्रेसिडेंट बायबो कक सालाकिया सिनि प्रेसिडेंट बावनो खूब जाजागलिया अब हाके बकक सामानि आं कयनाय सिनि जीएस नो बट ताइवाशा आबोनो प्रेस मिट खालायै सानानि उनथुं जे ब आतिशानो डिजल्व खायरखा मानि आबो टोटली बुल ब आबोनो रसायनानि उनथुं आं आबोनो कयनाय बरक थांखे थांका ते सेंट्रल कमिटी बरक तो तंखो बरक 6-7 जन थांबाय तो जे आतिशा बाय थांका को गया सुं तो तंखो बले प्रेजेंट तो सुं तंखो 25टा ता 26टा डिविजन जों आतिशारो खाजाक सारा त्रिपुराओ अरनि बिसिंगो बरक कयते डिविजन जोंनि इनफॉर्म खायकिया आबो ता आं सासुक मानिया तामुखे आं आबोनो सानाय आतिशानो कुनु समय फनो आं तंसाक बा पहर देवरमा तंसाक आतिशानो आं सबायना नेरिया आं चालक लांनाय हयतो सासिं फन चालक लांनाय पार्टी मोजि तंथुं मोजि गरै आतिशानो स्मूथ बाबे जों चालक लांग थानाय आबोनो आनि लास्ट कक दंनाय इंगाय लास्ट ताकाय कक आं आबोनो कसारनाय सिनि एक्स जीएस आतिशानि बरं गोनां पीटर देबरमानो आं कयनाय बजे मिया प्रेस मिट खायमानि आबोनो दाकि खैनो रसावै नाफिथुं आसु साइनो